এখানে আমার ওই লোকে থাকেন বিছানা বান্ধা বাবুয়া বুঝলেন ওখানে সবাই অনুকুমার গোলারিনী অনুষ্ঠানে কিশোর চেয়ারম্যান আর অনেক সবাই सारा बे गलागाव गेलेग्रा फोथाराव नुजाथिफैनानै दिनै जोबथि बादायलायनाय हाबाफारियाव नुजाफैनानै नोंथाङा माबाफोर मेसेज होनो सानदों नामा मा मेसेज होनो सानो नोंथाङा बिनि गेजेरजों दिनै हाबाफारिनि गेजेरजों दिनै 1 अक्ट'बरनिफ्राय जानाय जितु 1 सेप्तेम्बरनिफ्राय जानाय नैबे जोलुर बादायलायनायाव फैनानै आङो निजेखौनो जोबोर गोजोननाय मोनदों आरो आङो साबायखर होनो बावनो नागिरदों बारदै सिख्ला स्पर्ट्स क्लाबनि मावथि बिथांमोनखौ जे बिथांमोना दिनै लिंना लाबोनानै आंखौ बेहाय फुटबल बादायलायनाय बेखेवनो होनायनि थाखाय बिथांमोननिसिम गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो अननाय आरो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय जे जोङो नैबे फुटबलनि गेजेरजों जिखिनि जोहोलाव बा जिखिनि जोंनि गेलेग्रा लाइमोन सेंग्राफोर दङ बे गेलेनाय जोलुर बादायलायनायजों लोगोसे बिथांमोना दिनै देहाखौ मोजाङै लाखिनानै गोजोनै लाखिनानै जाहाथे मोजां गेलेगिरि जानो हायाब्लाबो बिथांमोना गावनि गेलेनायजों मिलिटारियाव सिआरपिएफआव जाहाथे खारनानै साकरि मोनहैयो आरो बिथांमोना मोनसे थांखि लानानै गेलेयो जे दिनै जोंनि बर'फोरनिफ्रायनो दिनै अल इन्डिया प्लेयार जाहैदों बिथांमोननि मुंखौ जोङो मुंख'नो हायो जे दुर्गा बर' हरिचरन नार्जारी आरो एलेन देउरी बिथांमोना दिनै गावनि मुंखौ मुंदांखा खालामजारी आरो एलेन देउरी बिथांमोना दिनै गावनि मुंखौ मुंदांखा खालामनायजों लोगोसे हारिखौबो मुंदांखा खालामफादों दा बिनि थाखाय बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर बावहरग्रोबाय जे बिथांमोन बादि जाहाथे दिनैनि नैबे गेलेफोरनि गेजेरनिफ्राय जाहाथे ओंखारो आं बेखौनो इसोरनि खाथियाव आरज गाबबाय आरो बिथांमोना जाहाथे मोजां गेलेगिरि जानो हायो।